दा दिनैनि दिनाव आं बुंगोन सोरबा बिजेपिखौ जों गिनांगौ गैया, सोरबा इउपिपिएलखौ जों गिनांगौ गैया। जोंनि बिपिएफ हान्जाया थांनाय एमपि इलेक्सनाव जेरैबायदि जोङो 19,000 भट लानानै जों देरहानो हादोंमोन। सिगाङाव खुलुमग्रोबाय डिभिडि निउस सालायग्रानिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिम। दिनैनि दिनाव जोंनि बनरगाव समस्ति हिसाबै टिकेट दाबिदारा सानैमोन। दा भाग्यनि खोथा जाहैबाय जोंनि हाइकामान्डआ जुबिराज बसुमतारीखौ केन्डिडेट हिसाबै फोसावबाय। दा दिनै जोङो जुबिराज बसुमतारीनि जानानै जोङो खामानि मावनांसिगोन गासैबो। दा जोंनि बनरगाव समस्तियाव जायखि टिकेट मोना मानो देरहानाया 100% खाथां 100 जों बुंनो हायो। मानो होननानै बुङोबा जोङो प्रेक्टिकेलि जों खामानि मावनानै मिथिनाय 13था प्राइमारियाव जोङो गासिबो हाबनानै जोङो जोंनि बिपिएफनि गासै कर्मिफोरजों न' हाबनानैबाबो जोङो मोजां सोमोन्दो लानानै मोजां जगाजग लानानै जों गासिबो खबरा मोनबोजोबनाय। गासिबो जोङो रायजो राजाफोरा गासिबो जोंनि बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि सारखौनो बिटिसिनि चिफ महरै लाबोनो थाखाय बयबो साखाफारा। आरो बिनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरा डेभेलपनि खामानिखौ जोंनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनो हायोबा जोङो गामि गामि डेभेलपनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा आसा दङ। आरो बे आसाखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारा गासिबो फुरन खालायगोन। बेखौ जों बयबो रायजो राजाया गासैबो निउस चेनेल आरो गासिबो प्रेक्टिकेलि मावनानै जोङो गासिबो नुजोब्बाय। दा दिनैनि दिनाव आं बुंगोन सोरबा बिजेपिखौ जों गिनांगौ गैया, सोरबा इउपिपिएलखौ जों गिनांगौ गैया। जोंनि बिपिएफ हान्जाया थांनाय एमपि इलेक्सनाव जेरैबायदि जोङो 19,000 भट लानानै जों देरहानो हादोंमोन। दा जोङो दिनैनि दिनाव 56,600 बेसिबांबा दं आरोखि आं बुंजोबनो हाला। दा बिनि गेजेराव जोङो 30,000खौ जों फुरा मोनखागोन बिपिएफ हिसाबै। दा जोङो बिपिएफ हिसाबै जोङो 30,000खौ जों मोननानै जों 25 बा 26 केन्डिडेटखौ जों देरहासार खालामनानै जों 100% जों सरकारखौ दागोन होननानै जोङो आसा दं आरोखि। अपोजिसन पार्टि हिसाबैथ' जोङो राजिब बांगालखौ एसेबां मानि जोंनाव गोहोम खोख्लैगोनखौ जों नुवाखै आरोखि दिनैनि दिनाव। आरो हानायबो नङा। जायनि फलाव जों गामि गामि हाबदों, जों सोंदों मोनसे गामियाव बिजेपिया खय न'खर दङ, इउपिपिएलआ खय न'खर दङ, बिपिएफआ खय न'खर दं, जों बेखौ गासिबो हिसाब लाजोबनानै जोंनि बिपिएफआनो बांसिन मेजरिटियाव दङ आरोखि जोंनि मिथिनायाव। बेखिनियानो। थेंक इउ।